होनाय लांगोनायाव नुजाफैनाय बर'लेण्ड बा बर'नि गुबुन गुबुन इलेक्ट्रनिक मिडियानि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन जोङो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड रन्जन दैमारि गुटनि जानानै बेखौनो जोङो फोसावनो नागिरदों जे जोङो फैगौ उफ्रा बिसायख'थियाव जोङो थोंजोङै गसाइगाव बियाबनि मानगोनां जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबनि जलेन दैमारि लोगोसे बिजेपिनि फणिधर तालुकदारखौ जोङो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि आरडिनि आगोलनि अथ'रिटि हिसाबै जोङो थोंजोङै समर्थन एबा हेफाजाब होनो जोङो जोंनि मावथि लोगोफोर आरो रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ जोङो दिनैनि बे माने मा होनोमोन प्रेस मिटनि जुगेदि जों खावलायनो आरो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। जिहेतुके जोङो थोंजोङै बे रिहेबिलिटेसन खामानिखौ मावबाय थादों आरो गुबुन गुबुन कभिडनि सिटुवेसन आरो रायजोनि जि इलेक्सननि सिटुवेसननि थाखाय एसे डिले जादों बा माने लेहेम जादों किन्तु बे इलेक्सन बायनायनि लोगो लोगोनो नेक्स्ट माने नभेम्बरनि गेजेरावनो बे जिखिनि थालांदों जोंनि मावथि लोगो मोनब्रै एनडिएफबिनि जि माखासे थालांनाय रिहेबिलिटेसन होनो गोनां माने फार्स्ट माबाया आरो 4 लाखसनि जि माने मोनसे स्किम दंमोन बेयो जाफुंगोन होननानै जोङो फोथायदों जायफ्रा खुद्रिदों आसलते बिथांमोना सिगाङाव बोरै थालांखौ गावसोरो गोसो होनाया मोजां आरो कारन जोंहा माखासे माबाया मा होनोमोन जायफ्रा एक्सुवेल माने थालांनायनि कारनखौ मिथियो बिथांमोना खुद्रिनायखौ जों नुवाखै आरो दि हारिमु बिथांमोना जे मोनसे बाइकनि गेजेरजों बुंदों जे बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रजन दैमारि एबा एनडिएफबिनिनो फाउन्डार बिथांनि गनायनि सायाव दाबो सोरखारा जेबो खामानि मावाखै नोंथाङा दि हारिमुनि बाथ्राखौथ' आङो बारा खोनानो मोनाखै किन्तु बिथाङा एक्सुवेल माबाखौ मिथिनानै बुंदोंना बुङाखै जों मिथियाखै किन्तु जोङो माखासे मा होनोमोन खुद्रिनाय देखायनायावसो माखासे मा होनोमोन जि प्रसेस बे थाबथाना दङ हयथ' माने बिथांनि जि जोङो रेगुलार बेल एबा रेगुलार बेलथ' नङा डाइरेक्ट बुथारनायनि जि मोनसे जोङो आर'ज बिलाइ होदों एबा जोङो मोनसे माबादों बे एडभान्स जादोंमोन दा एसे थाबथादों बेखौनो जों बुंगोन जे फैगौ समफ्राव जुदि जोङो मोजांनो सावरायनानै जोंनि बे प्रसेसखौ आरो दावगा होनानै जों बेखौ बिथांमोनखौ गहोनो हागोन होननानै आं फोथायदों। फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव नोंथांमोना नोंथांमोननि दोलोनि जानानै रायजो राजाफोरनि थाखाय आङो फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आरडिनि आगुनि अथ'रिटि जानानै गासै जोंनि दोलोनि मावथि लोगो बिथांमोन लोगोसे बर' रायजो राजा बिथांमोनखौ बे फैगौ जि उफ्रा बिसायख'थियाव जि मोनथाम जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जि उफ्रा बिसायख'थि जाबाय थादों बेयाव जि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि बिजाथि बिथांमोनखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आङो खावलायनो थाबाय लोगोसे जोङो माखासे जोंनि रायजोनि जि हरबांगिन उन्नति बा गासै जेरै जों जौगानायखौ नागिरोबा बिथांमोनखौ सरकाराव दैथायहरनानै जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बेखौ जाहाथे आदाय खालामो आं बेखौनो खावलायनो हरनाय जाबाय।